हाय लोगोफोर हैप्पी रंजालि बैसागु लोगोफोर रेडी जानानै भिडिअखौ स्टार्ट खालामदों आं थांनो नागिरदों द्वारकानि बडलेण्ड भवनआव दिनै बाथौखौ दुमस्लायगोन आरोना गोदान माने बाथौनि बेराखौ होगोन बेवहायनो आं थांनो ओंखारदों लोगोफोर दिनै बैसागुनि 1 तारिख ओमफ्राय आं हारसिं थांगोन दिनै जिहेतु वर्किं डे हाजबेन्डआ थांबाय अफिसाव बाबुआ थांबाय स्कुलाव आं बिदिब्ला थांसै लोगोफोर मेट्र'जों द्वारकानि सेक्टर 12 लागि थांनांगौआ 1.5 घन्टा लायो जोंहा न'निफ्राय आं बिदिब्ला ओंखारनोसै लोगोफोर आरो भिडिअनि गेजेरजों एसे क्लिप नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरोना जोङो बिदिब्ला थांग्रोनोसै लोगोफोर आङो सफैबाय लोगोफोर आङो फाइनेलि दा द्वारकानि सेक्टर 12 आरोना बे ओमफ्राय आं 1 घन्टायाव ओंखारदोंमोन दा 12:30 जाबाय रिक्सा लाना थांग्रोनोसै आं बेनिफ्राय 18 सेक्टराव आरोना बडलेण्ड भवनाव थांग्रोबाय थानोसै लोगोफोर फैबाय लोगोफोर आङो नै बडलेण्ड भवन आरोना बे हाबलांनोसै गोदान बोसोरनि बोर लानाय साक्सेस जाथों थाब मोजां बिहामजो मोनथों बोर होनाया बाथौखौ जि मोजां नुदो दुमबाय आरोना दाखालि सासे ब्रादारा बुंदोंमोन बाथौखौ दुमस्लाय होननानै दुमबाय आरो नै गोदान बोसोरनि बोर लानाय प्रसाद जानोसै आरोना एबार फुजा जोबनायनि प्रसाद रानबाय आब'मोना ओइथि संगासिनो होनलाय ओंखाम ओंख्रि मोदोमलायबाय हेल' प्रसाद रानग्रा नै लोगोफोर गोदान बोसोरनि प्रसाद रानगासिनो दं जोङो नै बुट थालिर प्रसाद नै आं मोजाङै गनायना लाबाय आरो दिनैफ्राय आं जेसेबां दिन दिल्लीयाव थागोन अब्लासिम आं बाथौनि खामानिखौ मोजाङै मावलांबाय मिस्टि जितुआ बिफा जानायनि बेबी टुइन्स बेबी मोनदों आरोना जितु गार्ल्स आरो बयस ना थेंक इउ दे मिस्टि गुलाब जामुन रसगुल्ला दे जानोसै आरो जोङो ना दे माव थांनो बैसागोआव जाबोला माइरङा जोबगोन नालाय एसेल' संना लादोंमोन दा बैसागोनि उनाव जानो थाखाय माइरं नांगौ जादों ओंखायनो जावखानानै संखाना लानो आयो दाला लालायना थांनोसै दे बाय बैसागु बैसागुनि
रानग्रायानि ओंखाम रानग्रायानि ओंखाम नै जोगोनारजों खनिजों लाब्रा गेजेरावनो लाना जाखायलायनो दालि जहल आलु एसे जायै जायै जानासो दासो आलु रुनाय गोथाव मोनदों नामा नै बिलाय बासिबाय आङो दा जि मेट्र' स्टेसन मोनबाय लोगोफोर गानस्लायलायना फैबाय आरोना थांनोसै दा बिश्वबिद्यालय लाइनाव हर जाबाय हरनि 8:30 हारसिं आधा घन्टा नांबावगोन आरोना न' मोननो ओमफ्राय आङो गानस्लायना फ्रेस जाना फैबाय जाखां लोंखां जि मोजां 9टा जाबा दा न'आव सहैनोसै फैबाय लोगोफोर तिमारपुर दिनै बुध बाजार आरोना जोंनि खाथियाव न' हाबलांनोसै मैगंबो गैया लायनांगोन मोननैसो बै जायो आरो बेनि खाथिथाराव जोंनि न'